लोगोफोर जोंना क्रिसमासनि न'आवहाय न'निफ्राय अमा बेदर बिहरदोंमोन आरोना ओमफ्राय दिनैसो फैबाय नै ओरैबायदि गोबावजोंसो फैबाय सप्ता खुंनै बारा जाबायमोन आरोना ओमफ्राय दिनैसो फैबाय अमा बेदर गोरान हरदोंमोन ओमफ्राय माइब्रा माइरं ओमफ्राय नारजि ओमफ्राय मा हरदोंमोनथाय नोंथांमोना नायदो मा हरदों लोगोफोर जोंना क्रिसमासनि बेदर बिहरनाया नै बुस्थुफोर बिहरनाया दिनैसो सफैदों सप्ता खुंनैजोंसो ओरैबायदि लेट सफैबाय लोगोफोर नै नायदो नै मा हरदोंथाय मोनामा जायो नामा नै एथ' गोबावसैना माइरंआबो गोलैलाबायदों खोमा नै फुरा खाजोबलायबाय नै माइरंआबो गाज्रि जाबाय नामाथाय माइरंआ गोलैजोब्बाय नै गस्ला सुथारनो नै बेखौ बयना नारजि नै नारजियाथ' जेबो जाया मुसिजोब्बाय नै दाजालायो नै गोरा खांखांसो जाजोब्बाय नामासै नै गाज्रि जायाखैबा मोनजागोन क्रिसमासनि बेदर ना दिनैसो नै क्रिसमासा जोबनानै एथ' गोबाव आयै गैला नै सयथिबो एथ' मोजांमोन नै रुदबनानै माबाबा जाजागोन नै रुदबनानै गारनांगोन नै रुनानै गारनांगोन फैबाय नै मुसिजोब्बाय बेदरनानो जाजागोन ना जाजाया रुनानै मेजेम नालाय एसे फुला जादों आरोना होमबाबो रुनायनानै फोराननायनोसै जाजायोना जाजाया नायनोसै माइब्रा माइरं सिथाव बानायना जानोसै लोगोफोर आंनोहाय बेवाइया क्रिसमासनि अमा बेदर हरदोंमोन डिसेम्बरावहाय ओमफ्राय ओरैबायदि गोबावजों सफैबायना अमा बेदर हरनाया पस्टआव हरदोंमोन ओमफ्राय पस्टनि मानसिफ्रा माला हरगोन मिथिला ओमफ्राय दिनैसो सफैबाय आरोना जानुवारिनि 17 तारिख सफैदों आरो अमा बेदरा दिनै 17 तारिख नालाय ओमफ्राय बेदरानो सामा जाहांलायबायमोन एसे मुसिहांबायमोन एसे सेल खालामनोसै होननानै खोन्थाबाय आरो आं नै फिसाजोआबो दुस्थ'थार ओरैबायदि दुस्थ' आरोना नै भिडिअ बानायबाथाय फिसाजोआ फैदेखायो आरोना आगुआ अमा बेदर दं ने बेदरना एसे मोनामहांबायना फिसाजो हाखु दाखु मास्क गाननाया जालायथारदों मोनामदों होननानैहाय अमा बेदरा एसे नालाय मेजेम बुस्थु ना ओमफ्राय एसे माबायोबो मेजेमजों आवलिनानै गुफुर जायोना बेबायदि जाबाय आरोना ओंखायनो नोंथांमोना एसे सेयार खालामनोसै खोन्थानोसै होननानै आङो भिडिअ लानाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना नायदो जोंनि भिडिअ हरनाया माबायदि जादों होमबाबो रुनानै फोरानबाय आरोना आङो गारनानै गारबाय फोरानबाय ओमफ्राय एसे मोजाङानो जाबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना नायदो माइब्रा माइरंखौबो जोङो सिथाव देनानै जानोसै आरोना क्रिसमासनि नामै क्रिसमासखौथ' मोनजाखायाखिसै नालाय क्रिसमासआ बहुद गोबाव जालायलांबाय थांलायलांबाय मास मोनसे जाबायानो क्रिसमास जाखांनानै अब्लाबो जोङो